जों बायजलबारि PSU फाइ सौफैलायखा कयेक आगे और आमसाइनि लुकुराव जोंनो अक्सिजेन कनसेन्ट्रेटेड प्लेस नांगौ होनै जों एम नम्बर साहावो नम्बर साहावो बे साहावमानिया गुलो जों जोंनि बुबाग्रानो सोंलायखा जोंनि स्टक अफ बोसोर दं आंगे सोंलायमानिया गुलो बुबाग्रा दायथि ना न साका नों जे समय माफ्रा दायथि नोंथाङै रय दिनै सामानि बागै मेफ्रावनो जों कनफार्म खालायखा जे अक्सिजेन कनसेन्ट्रेटर और जागा रफायनाय होनै ओंगे जों और साइमानो जोंनि बुबाग्रानि जे वान सङो जोंनि लुकुरावनि बागै जे प्रजरा हाया जों जाफ्लायफ्राव ओंगे बतङै माया बनि पकेटनि रांबाय बनि खाख्लानि रांबायनो म पायै रहावो जे जागा जों गभर्नमेन्टनि प्रसिडिउरनो नायसिं दंखांखे अ जागाव अनेक समस्या मैमानो बा अनेक बरक लामा सहैफानो थांमावो अक्सिजेन मानियाङै आनिबां ग्रा बांमालिया जोंनो दागेखा जों दिनै हस्पिटालनि जोंनि डक्टर रगनो जों हेनोभार खायगलांखा बुवाग्रानि जे रहमानि मानिनो जनगणनि बागै एलाकाबासिनि बागै जाहाथे एलाकाबासि अक्सिजेन मानथैयाङै लांमा सया नानाथै आनिबां जतन हामबाय बुबाग्रा नि जे वान समनो जों लगेर लायनाय होनो जोंबो दाबो फाइसब फाइजा जों बेलाय खातंमानि जरा दिनै जरा हायावफोरनो अक्सिजेन कनसेन्ट्रेटेड जे नांमानि रयमे फोरनो थाइनि जरा दिनै रफायखा दैबो नांफोर हांखे जों बुबाग्रानो साबै तब लायनाय Yes, like that.